जोलुर बादायनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजानिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नावकाटा सेन्ट्रेल स्टेडियाम सुक्लाय सेरफाङाव ग्रीन लाइफ एनजिअनि बानजायनायाव जोलुर बादायनाय लानाय जादों। बे जोलुर बादायनायखौ बोहैथि दाननि 10 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 10 नबेम्बरसिम लानाय जादों होननानै फोरमायदों। बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लागोन आसाम पुलिस ब्लुज, बड'लेण्ड आर्मी, रयेल ब्रादार एफसी डिमाकुसी, बाहागरा एफसी सिपाझार, मंगलदै एफसी, कारारा एफसी, मासा हाजो एफसी, वारियर्स एफसी इंडिया गुवाहाटी, सारन्थाइ स्पर्ट्स क्लाब, बोरिमाखा मुसलपुर, गरेसर टीसी एफसी, सानराइज एससी, साउला बागान, रङिया रेलवे एफसी, नावकाटा सुक्लाय सेरफां बे 12 हानजाया बाहागो लागोन होननानै फोरमायदों। गिबि सानखालि जोलुर बादायनायखौ बेखेवगोन बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि गीताश्री रामसियारि आरो श्रीजनी डान्स एकाडेमी नावकाटा। बिथांमोना समायना रमायना मेथाइ खननाय आरो समायना रमायना मोसानायजों बरायगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनानै होयो। जोंहा गिबि खेबनि थाखाय जोंनि ग्रीन लाइफ एनजिअ जोलुर बादायलायनाय जों खुंनो आखायाव लादों। बे जोलुर बादायलायनायाव टटेल जोंहा मोन 12टा टीम दङ। बे टीमफ्रानो जाहैबाय आसाम पुलिस ब्लुज, रयेल ब्रादार्स डिमाकुसी, गरेसर टीसी, कररा वाईएससी, बड'लेण्ड आर्मी, बागरा एफसी, मंगलदै, सानराइज सुवालाबागान, सारन्थाइ मुसलपुर, नावकाटा सुक्लाय सेरफां, रङिया रेलवे, हाजो, वारियर्स एफसी इंडिया गुवाहाटी। बे टीमनि गेजेराव जोंहा गिबि खेबाव गेलेगोन नैबे फैनाय रबिबार 10 थारिख खालि अक्ट' आसाम पुलिस ब्लुज आरो रयेल ब्रादार्स डिमाकुसीजों। बेयाव जोंहा गिबि बान्थाया जाहैगोन 50,000 आरो नैथि बान्थाया जाहैगोन 30,000। बे खेलाखौ जों खुंनायनि मेइन थांखियानो जाहैबाय जोंनि दा जाखांफुनाय गेलेग्रा बिथांमोनखौ जाहाथे जों गोजौ लेभेलाव जोङो मोजां थाखोआव जोङो बिसोरखौ गेलेहोनो हायो, जाहाथे गिदिर गिदिर टीमफोरनि मेनेजार सायख'नानै जोंखौ कन्टेक्ट खालामगोन आरो बेजों लोगोसे जों गोजौआव गेलेनायनि जों चान्सखौ जाहाथे होनो हायो। बेनो जोंना मेइन टपिकआ। बेयाव जोंहा टिकेट दङ। टिकेटआ 10 रां आरो 20 रां। ओंखायनो गासैबो जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ 10 अक्ट' खालि फैनानै नायफैनायखौ आं मिजिंथिबाय आरो गाव गावनि मोजां मोननाय टीमफोरखौ सापर्ट होफैबानो जाबाय। गोजोन्थों। टाइमा जोंना 2टा स्टार्ट जागोन। ओमफ्राय जोंहा आरो लोगोसे बेयाव दंबावो गुवाहाटीनिफ्राय सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि गीताश्री रामसियारि बे फैगोन आरो नावकाटानि श्रीजनी डान्स एकाडेमीनिफ्राय मोसाफैगोन। बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा गेलेनाय जागायगोन। गोजोन्थों। खेलाया जोंना मास मोनसे 10 अक्ट'निफ्राय 10 नबेम्बरसिम आरो बेयाव साननै गेप्स थागोन मास मोनसेनि हाबाफारि। আমি গ্ৰীণ লাইফ এনজিঅ নাওকাটাই প্ৰথমবাৰৰ বাবে শুক্লাই চেণ্ট্ৰেল ষ্টেডিয়ামত এখনি প্ৰাইজ মানি ফুটবল ছুপাৰ মেচ টুৰ্ণামেণ্টৰ আয়োজন কৰিছোঁ। খেলখনত অংশগ্ৰহণ কৰা টীমসকলৰ নাম মই কৈছোঁ: আসাম পুলিচ ব্লুজ, ৰয়েল ব্ৰাদাৰ্ছ এফচি ডিমাকুছি, গুৰেশ্বৰ টাউন ক্লাব, কৰৰা ৱাইএছচি, বডোলেণ্ড আৰ্মি, চিপাঝাৰ ফুটবল ক্লাব, ছানৰাইজ চুৱালাবাগান, সাৰুন্থাই এফচি মুছলপুৰ, নাওকাটা শুক্লাই চেৰফাং এফচি, ৰঙিয়া ৰেলৱে এফচি, মাছা হাজো, ৱাৰিয়াৰ্ছ এফচি ইণ্ডিয়া দলক আমি আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। খেলখনত প্ৰথম পুৰস্কাৰ হ'ব 50,000 আৰু দ্বিতীয় পুৰস্কাৰ হ'ব 30,000। ইয়াৰ লগতে আমি বেষ্ট প্লেয়াৰ আৰু বেষ্ট স্ক'ৰাৰ প্ৰাইজৰো ব্যৱস্থা কৰিছোঁ। লগতে সমূহ ফুটবল প্ৰেমী ৰাইজক আমি অহা 10 তাৰিখৰ পৰা 10 অক্টোবৰৰ পৰা হ'বলগীয়া ফুটবল খেল প্ৰথম ফুটবল খেলখন অনুষ্ঠিত হ'ব আসাম পুলিচ। আমি আমাৰ শুক্লাই চেণ্ট্ৰেল ষ্টেডিয়ামলৈ আহি দিনৰ 2 বজাৰ পৰা খেল উপভোগ কৰিবলৈ আমি অনুৰোধ জনাইছোঁ। লগতে আমাৰ শুক্লাই চেৰফাং অঞ্চলৰ সকলো খেলুৱৈ উঠি অহা সকলো প্ৰজন্মক আমি দেখুৱাব বিচাৰিছোঁ যে